गोखैथार गोखैसो मोनदों नोङो लोगोफोर जोंहा माबा बैग्रि जानो थांनायदों आरोना बै जोंनि एसे माबा गोजान जायो बेयावहाय बैग्रि बिफां माने बैग्रि बागानानो दं आरोना लोगोफोर बेयावहाय बैग्रि जाहैनायदों आरोना लोगोफोर नै बैग्रि जानो थांसै आरोना बाबा बैग्रि जानो थांसै बैग्रि दा नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय नै लोगोफोर बैग्रिया ओरै थांनांगौ आरो बैयावनो दैमा बारलांनांगौ बांगाल खिनाय दंलै सेर र' नै लोगोफोर बैयावनो दं बैग्रिया मोनना मोनाखैसोथाय खिन्थु बेना फार्स्ट टाइम मोनग्रोमोन आरो गासिबो जानायनिफ्राय बैयावनो र' नै दैयाबो जि गुसुखा लोगोफोर बावनो जाना थांखागोन सान्दुं गोसायाव जि लाबोखाबा दुगैनानैबो थांखाबायमोनथ' बाबा नै लोगोफोर मोनबायाथ' आयै नै मोनबाय हनै अबेबा फांसेनियासो गोथावमोनथ' नै मोनजोब्बाय थावना थावाखै बेना नै मोनजोब्बाय नै हैथिं मेंलायलायबाय दै बारनाया आजाया गाखोनांगौ बैग्रि बिफाङाव सिखा खंखाइबो लाबोलायबावदों नै जानानै बावनो जानानै थांखानोसै खावसे आरो फोराननोबो लानानै थांबावनोसै मोनजोब्बायबा बैथिंनाबो गोदैमोनलै नै बेना गैबावलानोदां हनै मोनबाय केमेरायाव बारा गोमोनथार नङा खोमादां नै मोनबायानो गोखै बारा मोजां नङा बे बैथिं नायनो बैथिं नै लोगोफोर बेयावहायो बांसिन मोनजोब्बाय आरोना बेयो ओमफ्राय बियो साबसिन गोदैसिनबो ओमफ्रायो नै उन्दैफोर बुरसिला फैनाय सेस गैहांलाबो गाहायनियाथ' गैलानो नै ओमफ्राय बैलायनो नै माबायाव दङ गेजेराव बेनिया थाब मोनगोथारो एकदम ओमफ्रायो गोथावसिनबो बियो जोबजोबगोथारो थ' बाबा फैदो लायनोसै बेना गोदै गोखै नङाथ' बाबा नों जानो फिरिनो र' बरियाखा गोमोनखौसो जानांगौ गोथां र' बे आं गोमोनखौ खाना होगोन नों फिरिनो नै मेरला बारा गैला गाहायाव हास्लाबखाया उन्दैफ्रा लांफैजोबो ना
सिन्देला गान सिन्देला सु दं गासिबो नुनाया बैग्रि बिफांजोब आरोना लोगोफोर नै सेस बैग्रि बिफां मैं क्या करूं फिर जॉब छोड़ दूं बिसोर गासिबो बैग्रि बिफांजोब बैग्रि बागान ओमफ्राय अबेबा गोथाव ओमफ्राय अबेबा बारा थावा माने जाजाथारै नङा आरो जाजायो गोखै ओमफ्राय बै सिगां देखायनाय दहाय आं हाननाया बियो गोदैसिन आरो जानो मोजांसिन ओमफ्राय नैबेथ' बांसिन मोनबाय मोननाया ओमफ्राय बियो बारा थावा आरो गोखैबो गोफाबो बियो बारा माबा नङा बारा मोनजोबाखै मोननायालाय ओमफ्राय मोनबाय अबेबा मोनबायानो नै सेस ओरै बैग्रि बागानजोब बै फांसेयाबो अबेबा फांसेयाबो ओरैथिंजाय गोथाव दङमोन ओमफ्राय सिनायला फार्स्ट बे जायगानानो मोनगोरो ओमफ्राय हरै जोंनिथिंबो फैयो बैग्रि बिफां दं आरोना लोगोफोर ओमफ्राय बारा माबाया जोंनिथिंना बारा थावा नैबे माबायदि जागोन नैबेयो नैबेखौ जानाय नायनि दान्दाबो दंखायो हनै नैबेलाय हाननायनि सिरिगोनहाय बे आया नांबानो सिरियो नै ओमफ्राय बिदिया गोमोना खनदो बाबा गोमोना नै बैलाय लाबोलाय जानाय नोङो गोदैसिन बियो गोथावथ' लोगोफोर ओइजा नोरैजा बैग्रिखौ खाखांना लाबाय लोगोफोर एबार बैयाव दैमा सेराव जिरायना जाहैनोसै फैद' बा एसे मोनबावथोंसै एसे मोनबावबा फैनोसै बुरजा खानानै लांनायखौ नोंथांमोननो शेयार खालामसैलाय उनाव फैद' आजायाबो मेरला खनदोंना बाबाना औ आजायाबो लोगोफोर जानानै थांसै एसेनो बानलुआ दुन्दिया बानलु लाबोखादोंमोन संख्रि नैबाव बानलु बोरदोन दंमोनलै खदैसो गगोरजोब्बाय जानाय माबानि सिगां जायैनि सिगां खदै गजोबगोरबाय नै गथ'फ्राबो जाफैदों बैग्रि गोखैथार गोखैसो मोनदों नोङो नै लोगोफोर जाजोब्बायबो जोङो ओमफ्राय गैला ओमफ्राय दुन्दिया बानलु सामब्राम एसे दंबावो नालाय बैखौ जायाखैमोन दहाय फार्स्टआव देखायनाया बेखौ एबार हाननानै जानाय नायनोसै गैला नै लोगोफोर बेनिया मोनसिननायबोमोन आरोना ओमफ्राय बेखौ हाननो बावदों ओमफ्राय नै दा हाननानै जाफिनसै माबायदिथाय मोननायालाय बेना बांसिन मोनदोंमोन जानाय नायनोसै बै गोमोनखौ आपेल फिथाइ बायदि लायबावसो साइजआबो बेना गोमोनसिन ओमफ्राय जाथ' नायाखै आरोना लोगोफोर नै गोमोन हानना लागोरनि दा संख्रि बानलुजों जाहैनोसै जानाय नायनि गोदै
थारमाने मोननाय नालाय गोदैयानो जाखागोन गोथावानो नै लोगोफोर जों दा जाखांबाय जाखांनानै न'आव थांफिन नागिरबाय आरोना लोगोफोर थ' थांसै देनजार जाखाबाय हलेबा दिनै बारा मोनजोबैखाय लायासै आरोना लोगोफोर जोङो उनाव फैफिनसै नै लोगोफोर जोंहा जासे जानानै सफैबाय ओमफ्राय नै आं एसे लानानैबो फैबाय आरोना नै लोगोफोर एसे लानानैबो फैबाय थाइबासो लानानै फैबाय आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेबांसै लोगोफोर बाय बाय